मोजां मोनसे गोदान जायगायाव गोदान बरायनानै लाग्रोलायबाय जेरै जों फारागआव फिसालाफोरखौ बेरायनो लाबोदों आरो नै फिसालाफ्रा ओमफ्राय नै टिकेट दाननो नागिरदों नै टिकेट दानदों दानगासिनो दं आरो एबार नै हाबनोसै जोङो टिकेटखौ मोनबाय सिङाव हाबबाय आरो ना सिङाव हाबबाय जों नै बेरायनो लाबोदों आरो फिसालाफोरखौ एखे ओरै फै थांलाबायो ओरै फै आदसा एखे थांसै थ' नै ओइखै गेलेगोन थ' ओइखै मेरला दंखायोना थ' अरे तेरे को किधर नहीं उधर चल चलो मानसिफ्राबो बिराद फैयो आरोना बेरायनो माबाखौ चलो चलो चल पानी हाँ अरे पानी हम पार्क में आए हैं क्यों आए हैं खेलने के लिए चलो एग्जाम बायसावनायखाय बयबो लाबोदों नै गेलेनो कौन बोला सेलायलायदों नै लोगोफोर छोड़ना चल कंपटीशन तू बैठ नहीं मैं नहीं बैठूंगा तू बैठ ना चल कंपटीशन चल बैठ ना तू भी बैठ चल आगे जा नै बिदा फंबाय सानैजों बोरै सानैजों इदि कम्पिटिसन बोरै जानांगौ जाखो ए मोथौआनो चलो खेलो शीशो खेलो आ जाओ आ जाओ दोनों आ जाओ कैसे भाई मैं तो इतना बड़ा हूँ दोनों आओ ए अबे हम नहीं जा रहे ये ना तो है gini nggak चलो स्टाइल वर्ड है ये मां बड़ा उठे ना अंदर क्या क्या है फिश एक्वेरियम मुझे देखना है यार चल दौड़ो हां एक्वेरियम दौड़ जा ओए वैसे एक्वेरियम nih bibarku sini enggak ada deh ये एक्वेरियम है वो कोई अगर मेरे सामने होता तो मेरा मोल हो जाता nih singaw nama Serau kita nggak nih tadi lah nangkong kayak nanggung patah nah park singawnya ada na gotofra nैयाव पाब्लिक एक्वेरियाम सिङाव हाबनो दावराव जादों नालाय एसे सोनो नागिरदों आरो ना लोगोफोर नायनोनो आरो नै सिङाव नायनो मोजां मोजां बिउटिफुल आरो ना नोंसोरबो सोरबाफोर पार्कआव फैयोबा बे एक्वेरियाम सिङाव नुनो मोनगोन आरो लोगोफोर बेखौ आरामनो नायनो हागोन हाँ जा ini बाबा फिशबो दं नै याव दूर से देखो जरा जाओ ये ऊपर में देखो फिशबो ini naya nah ini ini wow mesti naik dia bapak naik dia
น้ำมะไข่này này nát sệt xe này thì sota này sota mesti गोल्डफिश का ấy này कहाँ अभी तक तो है ही नहीं कुछ ऊपर में सीधा singaw aquarium ni singaw này không biết là giờ này đang nó có phải giờ cắt lăng chế này á cứ được rồi ra vậy ba thằng chế này nữa thì cái sinh nhật đấy aquarium sinh nhật thằng chế đấy hả có để pin nó mẹ đó नमः भैया खुल गया जी rồi जी ba bạn nên mà ấy khi thằng dậy पागल मेरे से कैसे करेगा पागल मेरे से पंगा ले आएगा पागल मेरे तो ओंखारबाय जोङो लोगोफोर नैबेनिफ्राय aquarium सिंनिफ्राय थान्दा ओंखारनो बालायदोंमोन गुसु आरामनो थाबाय थानो लुगैलायदोंमोन लोगोफोर बिबाराव दै होगासिनो मालाय नै फिसालाखौ इयाव फटक लानो थिनबाय स' अबेखै नै इखौ गेलेलायबाय फिसालाफ्रा सिस' गोलैगोन नै बिदाया मयो फिसालाफ्रा गेलेगासिनो दङ बै खैजा ओमफ्राय नै दसे जिरायबाय आरोना बेयाव बिसोर गेलेबाय थाथोंसै दसे बेयाव नेनोसै जिरायनानै थाथ'बाय आरो फिसालाफ्रा गेलेगासिनो नै हरलांखौ गेलेहैलायबाय आरोना नै सानैजों बिदा फंबाय ओरैबो मानसिफोर गेलेलागासिनो नै जा माने मानसिफोर जाफैबाय आरो दा बांसिन जाबावबाय आरोना दहायनिख्रुइ पार्क सिंनिफ्राय ओंखारलांसै आरो जोङो दायो थांनोसै आरोना लोगोफोर फिसालाफ्रा माबा बिलायबाय नै पार्क सिङावनो बिखाबाय आरो फुसका दावराव फुसका खालि फुसका आइसक्रिम खालि बिदिल' माजों थाबायदों बाबा नै माजों थाबाय नै फिसालानि आखला गोलैगोन बोरैबा आइया क्या और आगे बढ़ो गिर जाएगा नीचे नै मालाय माबायदि गेलेदों ओंखारबाय अबाव नै फुसका जानोसैलायनो फिसालाफ्रा एसे मोनग्राबायनो होसियाखौ बिदि होफैयो आरामनो ना सासे मोनथ'वाखै नै सासेयाबो मोनबाय नै माबा बेरायबाथाय बेखौ लोंहैयो फुसका जानोसैलायनो गथ'फोर जानायावनो नुबाथाय लुगैखायो नालाय थाम्फैया मोनाबायना थाम्फै जाबाय आयौ लोंफैदों नोङो इखौ बहुत अच्छी है हामा मुझे हो रहा है ये बहुत अच्छी है ये इससे फुसकाखौ जाखांबाय थांनोसै थाम्फै सिखारबाय आइजि थाम्फै दङ फैफिनबाय जोङो लोगोफोर गथ'फोरखौ बेरायहोनानै मोनालायबाय आरो नै लोगोफोर न' मोनफैबाय नै लोगोफोर गथ'फोरखौ बेरायहोनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय मोनफैबाय नै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय